आं फारु आरो सुजामोनखौ आंनि भिडिअ लाफानानै दुखु होनायसो जाबाय। गुन्दि बैथालिसो नोंसोरो सोमखोर नार्जारिया। गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोनाय थाबाय। दिनै आङो सावरायनो फैदों बर' इउटुबारफोरनि सायावहाय। बर' इउटुबार माखासे जोंनि बर'नि इउटुबारफ्रा भाइराल जानाय माखासे भिडिअ लाबोयो आरो नंखायखौनो जेनेबा एसेबां गुवार फुवारो गावनि हारिखौसो मोनसे फाननाय बायदि जायो। आं बिनिखायनो भाइराल भिडिअ लाबोग्रा साफ्रोमखौबो आं अननानैहाय बुङो, जोङो भाइराल भिडिअफोरखौ जोङो लाबालाफानो गावनि टेलेन्ट आरो गावनि हारिखौनि फोसाबनाय, हारिखौहाय बोरैहाय फोसाबनांगौ आरो हारिया सोरजों सोबख' जागासिनो दङ आरो हारिखौहाय बोरै फोसाबनांगौ बेफोरबायदिनि रादाबफोरखौ लाबो आरो बर' समाजनो फेहेरनानै हो। बयबो बर'खौहाय माब्रै जोंनि हारिखौहाय जोङो जौगाहोनांगौ आरो जोंनि हारिखौहाय जोङो बोरैहाय जोङो गोजौसिन लांनांगौ बेनि बागै जोङो भिडिअफोरखौ लाबो। आरो लोगोसे जोंनि बर'आ जे एसेबां जौगाफुनाय सुबुंफोरखौबो बुङो। आं स्क्रिनावहाय होलांगासिनो दङ, नैबे बिथांजो मोनाबो सासे गोदान जाखांफुनाय आरो मोनसे गोजान जायगायाव थांनानै साख्रि मावनाय बिथांमोनखौबो गाज्रि रावैहाय गाज्रि SMS एबा गाज्रि सोदोब लानानैहाय बुंनाया जोंनि बर'नि थाखाय गोनांथि नङा। जों गाज्रि कमेन्ट हरनाय गावनि बर'खौनो गाज्रि खालामनानै लानाय, जायफ्रा जि बिसयखौहाय लानानैहाय भिडिअ देखायदों, जि बिसयखौ लानानैहाय भिडिअखौहाय बानायदों, बिनि सायावहाय नोजोर बोनानैसो कमेन्टखौ होनांगौ। बियो मा भिडिअ बानायमारदों, बियो मा भिडिअखौहाय आपल'ड होदों। जोङो जोंनि बर'नि मोजां आखल आखु एबा जोंनि बर'नि मोजां दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय आरो लोगोसे नोङो मा खामानि मावदों आरो लोगोसे जोङो मा डेभेलपआव थांनांगौ, जोंनि उननि गथ'फोरखौसो जोङो फोरोंलांनायनि मोनसे भिडिअखौ देखायनांगौ। आङो मा रोंगौ, आङो मा रोङा आरो आङो माखौ लानानैहाय जे आङो भिडिअखौ होदों, गावनि रोंगौथि गावनि कन्टेन्ट मोजांखौ लाबोनानैसो भिडिअखौ आपल'ड होनांगौ। जायफ्रा सुबुंफ्रा ओरैबायदि जे भिडिअ होयो, मालायनि सोरबा भाइराल जानाय, मालायनि सोरबा माबानाय, बेफोरबायदि माखासे बुस्थु बेखौहाय सावरायनो थाखाय समाज दङ, गामिनि गावबुरा दङ, गामिनि सेंग्राफोर दङ, गामिनि बोराइसाफोर दङ, जोंहा एबसु दङ। बेफोरखौ सिगां सावरायग्रोखांनायनि उनावसो जोङो मिडियायाव होनांगौबाबो मिडियायाव जोङो होनांगौ। जों ससियेल मिडियायावहाय नोङो बाथ्राखौ मिथिया लाफानो मुं लाफानो भिडिअ आपल'ड होग्राफोर इउटुबारफोरखौ आङो एसे गाज्रि मोनो। भाइराल भिडिअ लाबोनाय सुबुंफोरखौ आङो एसे मोजां मोना। जोंनि समाजा जे मा जालांदों, जोंनि समाजाव बबेसिम गोदोनानै दङ, जोंनि समाजाव बोरै जौगानांगौ, जोंनि समाजा सोरजों सोबख'नानै दङ, जोंनि हारिखौहाय सोर नाख्रेबनो नागिरदों, जोंनि हारिखौहाय सोर गादबनो नागिरदों, बेखौ नोजोर होनानैहाय जोंनि समाजखौ फोसाबनो नाजालाय बयबो इउटुबारफोरा। आरो नों बेफोरखौ गथायनो हायाबा नोंनि मावनाय दांनाय एबा नोंनि रोंगौथि, नोंनि कन्टेन्ट मोजां, नोङो मा हागौ बेफोरनि भिडिअखौ लाबो। आबां जाबां भिडिअ लाबोनायसै बिलाय। बेफोरबायदि भिडिअ लाबोग्रा इउटुबारफोरखौ आं हामजायाखैलै। इउटुबार जानोबा माबायदि लाबोनांगौ,
बहुत जोंहा कन्टेन्ट दङ थ' लाबोनो बहुत कन्टेन्ट दङ नोंनि बेरायनाय नोंनि अबावबा थांनाय नोङो मोजां मोनसे खामानि मावनाय नोंनि मोजां नोङो खामानि मावनो हानानै देखायनाय नोङो माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नोङो ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनाय बेफोरसो इउटुबार दा मा मालायनि भाइराल आं इउटुबफोरखौनो समावहाय माने नायनोनो बालायलाङो आङो नाय जोंनि इउटुबार गिदिर माबाफ्रा गाव हारसिंनो कन्टेन्टसो लाबोबाय थायो जेरैहाय बि बयस दा जोंनि बर'नि गेजेरावहाय सबसे देरसिन जानानै दङ बियो मालायनि भाइराल भिडिअ लाबोयो नामा मालायनि खोथाखौ लाबोयो नामा मालायनि माबाखौ बाथ्राखौ लाबोनानै सावरायो नामा गावनो खुद खस्थ' खालामनानै गावनो ओरैबायदि माने भिडिअ बानायनानैहाय बियो ससियेल मिडियायाव एगारो अब्ला जोंबो बेफोरबायदिनो जानांगौ जों बेल' नङा जोंहा अनेकथा दङ बयबो इउटुबार जानो हायो बयबो माने गावनि आखल गावनि मोजां माबाखौहाय देखायनो हायो जों बेफोरबायदि माने अनलि माने भाइराल भिडिअखौ लाबोबाल' जोङो इउटुबार जानाय बे नङाना जोंनि गामियावहाय मा मोजां खामानि मावदों जोंनि गामियावहाय मा गाज्रि खामानि दङ जोंनि गामियावहाय डेभेलपआ जादोंना जायाखै जोंनि एरियायावहाय डेभेलपआ बबेसिम दङ आङो मा गायदों मा मावदों आं समाजखौ माबायदि सिबिदों अनेकथा कन्टेन्ट दङ बे कन्टेन्टखौ लानानैसो भिडिअ लाबो मा भाइराल भिडिअखौल' लाबोनाय